नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जों मानो थांगोन मा खालामगोन थांनानै गय गायगोन इयाव चिकुरे जागोन दायो जोङो केकखौ लाखांनानै थांगासिनो ओमफ्राय दा बार्थडेनो पेकेट मिथाइ नांगोन नालाय बाया दखानाव मिथाइ लाहैबाय kamar kamu sana? Happy birthday to you, Zonit. Nanti nak orang mana? Partai ya. Lihat aku. Aku ini partai ini. Langsung. Langsung. Sepeda tuh nih. Mitai packing seligas meeting. जों दायो बुक जागासिनो दायो जों न'आव थांलायनोसै ना दायो जों न'आव थांगासिनो आरो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोरब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय